गाइस खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव गासिबो अननाय आरो मोजां मोननाय सिगां जासिहरबाय बिदिब्ला नायलांदो गाइस आंनि दख'ना दानायखौ माइदि गोनां दख'ना माइदि होबाय आरो गाइस खुन्दुङावहाय ओंखामखौ गेफे संनानै खुन्दुङाव सिफ्लेबाय आरो सिफ्लेनानै फुनबाय नायलांबाय था गाइस बिदि फुननानै लाग्रोबाय आरो लोगोफोर दाना दाङा नाथायाव बिदि सास्लायबावबाय आरोबाव माइदि होनानै नायलांबाय था गाइस जिखौ सोंखांनानै बिदि नो खनसै आरो दाना सेवारिखौ सोस्लायबाय आरो बै रासो जिङाव लांबाय आरो नोखौ खनसिगोन जाहाथे मोजाङै सोनो हायो सुख्लाबबा खिन्थु जानाय नङा गाइस ओंखायनो मोजाङै नायनानै सोनांगौ जाहाथे सुख्लाबा होसिया मोजां जालाङो ओंखायनो लासै लासै मोजाङै सोनांगौ गाइस नायलांबाय था बिदिबा एबार बे सोनांबाय आरो गाइस सुख्लाबबाय नामा बख'सि माबा जाबावगोन दाना एबार नो खनबाय लोगोफोर नो खनबाय आरो नो खनखांनानै गाइस एबार सुखांसै आरो बेलथायबाय फारसेथिं खनबावसै आरो बिदि सुखांनांगौ आरो मोनफा मोनफा जाहाथे नोआ हेबा आरो मोजां जालाङो बिनि थाखायनो मोजाङै नायनानै मोनफा मोनफा बोखाव बोखाव सोनांगौ आरो नायलांबाय था लोगोफोर मोनसे मोनसे सोबाय आरो आङो खनसेयाव दाना एबार बेलथायनानै फारसेथिं नो खनबावबाय आरो लोगोफोर खाथिनि लोगोफोर जानो ओरैनो जिया ओरैनो जाया एबार नो खनखांनानै आङो दासिगोन आरो लोगोफोर एबार दहाय आं माइदि होनाया बेखौ माइदि होनानै फोराननायखौ आं दा मुस्रा साबाय आरो जि दानो थाखाय एबार जि दासिगोन आं साखांबाय नै गाइस माइदि गोनां नालाय दख'नाया नै बिदि दै फुननानैसो दानांगौ आरो बिदि दै फुननानैसो दानांगौ लोगोफोर भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांनो जाहाथे होमबानो गासिबो मोजां जोबगोन बिदिबा नायलांदो लोगोफोर जोबजासे बिदिबा आङो दानोसै गाइस नायलांबाय जोबजासे लोगोफोर बेयाव दोंसे जदों आरो बे दोंसे जनायखौनो आं खादों खानानै दाफिनसिगोन आरो आङो